खुलुमबाय बयखौबो आङो दा बे समाव दंफैयो माइनावस्रियाव बेवहाय रुपाथि मायथाइ फोरबो फालिथाय जादों खुंगा 25थि बोसोरारि जुथुमा बोखावै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि दिनै रुपाथि मायथाइ फोरबो फालिनाय जादों रायजोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय बे रुपाथि मायथाइ फोरबो फालिथायावहाय आलासि महरै नुजाथिफैनायजों लोगोसे डक्टर अजित बर' सार आरो फैलाजे बरगयारी बिथांमोना मा बिबुंथि होयो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो आबुङै मिथिनानै लानो हागोन स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो माइनावस्रि सेन्टाराव फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोमनि बेयाव रुपाथि मायथाइ फोरबो बे धोरोमनि गेजेरजों जोङो गावखौनो आध्यात्मिक गियान मोननानै सोलोंनानै गोहो गोरा खालामनो हायो मोनसे बिराद प्लेटफर्म बियो आरो खुंगिरि बिथांमोनहा जोबोद खस्थ' खालामनानै बे हाबाफारिखौ खुंदों आरो बिथांमोननिसिम साबायखर बावदों दिनै आरोबाव आं गोजोनसिन मोनबावदों बे हाबाफारियाव लोब फरायसाफोर बाहागो लाफैदों गुबुन गुबुन स्कुलनि आङो बेखौनो बुंगोन आङो फिल खालामदों जे फरायसाफ्रा सोलोंथाइनि गोनांथिखौ माने बुजिनो हमदों गावनि जिउनि गोनांथिखौ बुजिनो हमदों थुलुंगा नांगौ साफ्रोमनोबो बुजिनो हमदों नंगौ जोंनि गेजेराव जेंनायाबो जायो नाथाय आङो दिनै मोनसे फिल खालामनाया बेनो जाहैबाय जे जोंनि गोबां फरायसाफ्रा दिनै साक्सेस जानाय फरायसाफोरखौ नुनानै थुलुंगा खांदों माखासे फरायसाफ्रा जोंनि बर'फ्रा जर'खायै बर' मिडियामनि गेजेरजोंनो फरायनानै डक्टर जानाय APSC एग्जाम पास जानानै अफिसार जानाय नुनो मोनदों बे जोबोरै मोनसे मोजां साइन बियो आरो बेखौनो जोंनो नांगौ बेनो जोंनि मोनसे रिजाल्ट जों प्रग्राम खालामो मटिभेसन होयो बेनि रिजाल्टखौ जों मोनगासिनो दङ फरायसाफोरखौ आङो बुंगोन जोंनि थांनानै थानायनि बिबाना जोंनि आखायावनो बेखौ जों रावनोबो हगारनो हानाय नङा लामा दिन्थिनाय नङा खैफोदाव जों गोग्लैयोबा जोंनो गावखौ रैखाथि होनांगौ आरो गावखौ रैखाथि होनोब्ला जोंनि गोसोनि बोलो बेखौ जोङो गोहो गोरा खालामनांगोन आङो फरायसाफोरखौ बुंगोन जोंनि सुथुरा मानसिया जोंनि सुथुर जानो हाया जोंनि सुथुरा जोंनि बानाय जोंनि गिनाय जोंनि मेंनाय जोंनि गोसो बायनाय बेफोरनो जोंनि सुथुर बे सुथुरखौ जों फोजोबनांगोन आङो बुंबावगोन जे फरायसाफोरखौ सोरबा रंजाफानाङा सोरनिबा रंजानाया फेग्रा मुवा जानानै रंजानायसो बेयाव जेबो ओंथि गैया जोङो साक्सेस जायोब्ला जोङो सानफ्रोमबो जों रंजानो हागोन आरो जोंनि सेलेब्रेसना न'आवनो जों बिमा बिफाजोंबो जों खालामनो हायो गोरोंफोरजोंबो जों खालामनो हायो लेखा फरायनानै जों सेलेब्रेट खालामनो हायो बेनिफ्राय इसोर सिबिनानै जोङो सेलेब्रेट खालामनो हायो नाथाय जोङो लेखा गोरों जागोन लेखा रोङाब्ला रावबो मानसियानो अफिसार जानो हाया डक्टर जानो हाया सैथो बाथ्रा लेखा फरायनांगोन आरो जोङो लामा आन्दायनाङा सोरबा मिनिनायाव मिनिनाङा गाबनायाव गाबनाङा सोरनिबा गाबनायाव गोलेरनि मोदै नंखाय मोदैया थानो हागौ नोंखौ लामा आन्दायनायबो जानो हागौ सोरनिबा गाबनाया दा बेनिखायनो मा समाव गाबनांगौ मा समाव मिनिनांगौ बेखौ जोङो बयबो सोरबा जोंखौ लेंहरोब्ला लेंहरोब्ला जोङो बेयाव थांनांगोन दानि थासारिया ओरैबायदि मोनसे थासारि सोरबा गाज्रि हान्जाया मोजां मानसिखौ मोजां लोगोफोरखौ फरायसाफोरखौ आखाइ फायखन फेग्रा मुवा जानो थाखाय गाज्रि खामानि मावनो थाखाय लेंहरगोन दा बेनिखायनो सोरबा आखाइ फायखननायावबो लेंहरनायावबो थांनाङा आरो सोरबा गाबनायावबो थांनाङा
गुसुङै बुंगोन जे जोंनि जिउनि रिमट कन्ट्रल बेखौ जोंनि आखायाव देरहासारनि मोन्थोरा जोंनि गोसोआवनो दङ आरो जेब्लानो गोसो जोङो खामानि मावनो हायो जेब्लानो गोसो जायो अब्लानो सानसे बिरनो हानाय बायदि जोंनि जिउनि रिमट कन्ट्रलखौ जोंनि आखायाव जों लानांगोन रावनोबो जों बेखौ हगारनांगोन सोलोंथाइ लानाय समाव बिमा बिफानि सांग्रांथिया माबायदि जाजानाय बिमा बिफा आरो लोगो बायदि सोमोन्दो थानांगौ लोगो बायदि सोमोन्दो थायोब्ला फिसाहा मा जेंना जादों बेखौ मिथिनो हायो आरो बेनिफ्राय बिमा बिफाया मा लुबैदों बेखौबो बिसोरो फोरमायनो हायो बिमा बिफाया एक्सपिरियेन्स गोनां मानसि बारहुंखा गावखौ माबायदि रैखाथि होनांगौ गावखौ माबायदि रैखाथि होनांगौ गियाना बिमा बिफानियाव दङ बेनिखायनो गियानखौ फिसाफोरनो होनांगौ थाफाबाय थानांगौ स्कुलाव थांनाय बहाबा जुदि हस्टेलाव थायोब्ला बेखौबो खबर लाफा लाबाय थानांगौ मबाइल दङब्ला मबाइलाव मा मावदों बेखौ थाल लानांगौ दानि जुगाव मबाइल होआब्लाबो जाला मबाइलाव सानखान्थि सोलोंनो हायो बिगियानजों सोलोंनो हायो इंलिस ग्रामारजों सोलोंनो हायो सोरबा जुदि मबाइल मोनाखैबा मोनाखैसै सोरबा जुदि मबाइल होफ्लांदोंब्ला बा होदोंब्ला जानायाव खबर फरायनायाव आरो बेनिफ्राय सिबिनायाव लाफानांगौ गाव गावबागाव धोरोमनि सान्थौ दङ जे नेमखान्थि दङ बेयाव गथ'फोरखौ बेखौ नांगौ बोखावजायो सनितपुर जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि रुपथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो 25थि बोसोरारि जथुम्मा नैबे माइनावस्रियाव जादों बे हाबाफारियावनो मोनसे जर'खा हाबाफारि लाफादेरनाय जादों बे जाहैबाय फरायसाफोरखौ लानानै सावरायनाय धोरोमजों लोगोसे फरायनायजों लोगोसे फरायसाफ्रा दे धोरोमनिबो गियान थानो नांगौ बे आयदानि सायाव बिबुंथिगिरि आलासि महरै आंखौ लेंनानै लाबोदों जियानो जा नैबे माइनावस्रि ओनसोलनि गंफ्रोमबो फरायसालिनि फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ लोगो मोननानै आं खोब गोजोननाय मोनदों मानोना बिसोरनो जाबाय जोंनि हारिनि जोंनि समाजनि आरो न'खरनि इयुन बिथांमोना मोजां जायोब्लानो जोंनि समाजा मोजां जागोन गाबोन बिसोरो क्वालिटि इडुकेसनखौ लानानै जिउआव जुदि दावगालांनो हायोब्ला बिसोरो गावबा गावनि न'खर संसारखौ मोजाङै दानानै लानो हागोन दा बैसोर फरायसाफोरजों सोलोंथाइनि सोमोन्दै आरो धोरोमा मानसिनो मानि थाखाय गोनांथि बिनि सायाव बिबुंथि लाखिनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों आसा खालामदों ब्रह्म धोरोम आफादा धोरोमनि खोथाखौ सावरायनायाव जोंनि लाइमोनफोरखौ बेवहाय फोनांजाबनाय एबा जरित खालामनाया बाख्नायजाथाव जादों दिनै निस्सय बेफोरबायदि सानफा एबा जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरनो बेबायदि रिसार्च पार्सन लाबोनानै जावले जोङो माबायदि फरायनो नांगौ जिउखौ माबायदि दैदेनलांनांगौ बेफोरनि सायाव खोथा बुंबाय थाब्ला रावबो जोंनि लाइमोनफ्रा एबा फरायसाफ्रा गाज्रि लामाजों थांनाय नङा जिहेथु बिमा बिफानि बोसोन मानिनि दायनिगिरियाथ' बिमा बिफानावनो थागोन बिमा बिफानि बोसोनखौ मानो मानिया बेखौ नायबिजिरोब्ला जों बेखौनो नुगोन उन्दै समनिफ्राय बिमा बिफाया गावनि गथ'खौ मोजाङै सासन खालामबोआखै उन्दै समाव बांद्राय अननायजों बिसोरनो माने जि नांगौ बेखौनो होदों बिसोरो गथ'फ्रा फिसाफ्रा जि बुंदों बेखौनो मानिबोदों दा देरनानै बे गथ'फ्रालाय दिनैनि दिनाव बिमा बिफानि बोसोनखौ बहा मानिनो दा गतिके दाया बिमा बिफानियानो थागोन दा बेखायनो साफ्रोमबो बिमाफोरखौ आं बुंदों जे बेनिफ्रायनो गथ'खौ जुदि जों मोजां गियान होनानै मोजां सासन खालामबा जोंनि गथ'फ्रा गाज्रि जाया आरो जायफ्रा लाइमोनफ्रा गोरोन्थियावनो बेबायदि जाहैबाय आं बिथांमोनखौबो दाबो सम दं हिसाबै खारन लाइफ इज लं नावनो जिउआ जोंना बहुद गोलाव नङा होमबा बे गोलाव समखौ जोङो बारहोहरनांगौनि थाखाय दासिमबो सम दं सोरबाफोर लाइमोनफ्रा गोरोन्थियावनो बबेबा थांथावै लामाथिं थांदोंबा बे लामानिफ्राय गिदिंबोफिननो हायो बे गोसोनिसो बाथ्रा आङो साफ्रोमखौबो खावलायो बियो माने आं बेखौनो बुंनाया जोंनो मानसिनो जे धोरोमखौ नांगौ नङा होमबा धोरोमखौ जोंनो मानसिनो गोनांथि जायो दिनै बेफोर खोथाखौ लाइमोनफोरनि सिगाङाव जोंना डक्टर अजित बर' बिथां साराबो दंमोन माखासे धोरोमगुरुफोर दं आंबो थाबाय दा बेफोर खोथाखौनो लाइमोनफोरनि सिगाङाव बुंनांगौ खोथा दं
मानसिया जेब्ला धोरोम जायो धोरोमनि गियान गैया जायो आध्यात्मिक गियाना गैया जायो अब्लानो मानसिया माने गेदेरखौ बिमाखौ बिफाखौ बिदाखौ फंबायखौ सनमान होनो रोङि जायो मानसिनि साननो हानाय गोहोआ जेब्ला गैया जायो अब्लानो मानसिखौ सोदोमस्रि गैया होननानै बुङो मानसिया जेब्ला सोदोमस्रि गैया जायो बबे खामानिखौ मा मावोब्ला समाज बेरेखा जायो बबे खामानिखौ मा मावोब्ला गावहा लाजिनांथावना दा बेफोरखौ साननो हायि जायो निस्सय बेनो धोरोमनि आंखाल जादों जोंनि गोबां मानसिफोरनो आं गासिखौबो बुङाखै थ' बेखायनो धोरोमनि सान्थौखौ धोरोमनि सानस्रिखौ बे जिखि धोरोमानो जायाथों मानो बेखौ जोङो लाइमोनफोरनो दानिफ्रायनो फोसावनांगौनि गोनांथि